दाथारलाय खानाय दाथि लालायनाय ओरैनोल' सिन्दुराव खाफालाव सिन्दुर हौवाखौबो खाथियाव लाफैया हा हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय फरायबावनाय जाबाय ओमफ्राय रायजोफ्रा नैबे स्क्रिनशटखौ नुदों गावजों गाव माबायदि नेरलायगासिनो दङ गोदोनि समावहाय बिपिएमआबो खुङोमोन बेबायदिनो ओमफ्राय दानि समावबो इउपिपिएल सरखार नालाय इउपिपिएलआ बेबायदि खुंबाय आरो ओमफ्राय दा मेगन सालायबाय बबेनिफ्राय इसेबां बुरजा थाखा मोनदों बेफोरबायदि बानायनो ओरैबायदि माने गुबुननि जानायखौ नायनो हायै जाहैबाय बियो मा इउपिपिएल मा बिपिएम बिसोरबो खुङो गावसिनि बे पार्टि जोनोम होनायखौ जोनोम सान फालियो बयबो बिपिएमआबो फालिबोदों गोदो बिपिएमआबो फालिदों ओमफ्राय दा इउपिपिएल सरखार नालाय दा इउपिपिएल फालिदों बेवहाय सासे मोनसे पेजआवहाय आं पस्ट होनाय नुनो मोन्दों आं स्क्रिनशटखौ नोंथांमोननो देखायखांखाबाय बेखौ नायनो थाङोब्ला ओरैबायदि मेगन सालायनाय सैमा जानायखौ अमाया नायनो हाया अमा जानायखौ सैमाया नायनो हाया मा जोंनि हारिया गावजों गावनो अनलाय रोंलिया बेबायदि कारेक्ट माने मालायनि जानायाव नोजोर होलायगासिनो आरो गावजों गाव सैलाया मा जाबावगोनथाय जोंनि हारिया खालि पलिटिकेलनि खोथा लानानै राजनितिकनि खोथा लानानै बेफोरबायदि उल्थां फाल्थां खोथा बुंलायबाय थानाय हनै आबै हनै गावजों गाव दानथारलायदों हनै आबौ हनै गावजों गाव सुथारलायदों बिदियासो जागासिनो जोंनि गेजेरावहाय माने मावनोसो हायाखै खामानिखौ दा बोथोरा सोलायबाय नालाय गोदोनि बायदिला जासिगौ बेफोरखौ बुंलायबाय थानानै लाब गैया हायोब्ला लैहोर ज' था अनलाय हेफाजाब होलाय मिलायलाय नैबेसो मानसिनि मेन आखुथाया बेफोरबायदि बैखौ माने ओरै हेबलायबाय थानायनि जेबो गोनांथि गैया आरो आंनि बायदिला ओमफ्राय लोगोसे आङो मोनसे खौरां होबादों सासे बाबुनि बेखौबो खोनासंलांदो नोंथांमोना जोबोद दुखुनांथाव रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना मैयानि समनिफ्रायनो मोखां बिजाबाव नुबाय थादों जानो हागौ सासे 4 बोसोरनि गथ' दैसां बसुमतारी बियो सनितपुर डिस्ट्रिक्टनि दिखियाजुलिनि थागिबिमोन होननानैहाय फोसावनाय जादोंमोन बे गथ'नि बैसोआ 4 बोसोर जाबायमोन आरो बे गथ'खौहाय सोरबा लांखारदोंमोन होननानैहाय मोखां बिजाबाव गोबां फोसावनाय नुदोंमोन नाथाय बियो दिनै रोखा जाबाय बे बुहुमनिफ्राय बिदाय लानानै थांबाय होननानैहाय न'खरनि मानसिया मिथिहोबाय दा बे गथ'आ थैनानैसो दङमोननो मोनसे फुख्रियावहाय बिनि गोथै सह'खौ मोननाय जादों होननानैहाय फोरमायदों न'खरनि मानसिफ्रा आरो नोंथांमोना मोखां बिजाबफ्रावबो नुखाबाय जानो हागौ जोबोद दुखुनांथाव बे खौराङा सिबाय गथ'आ बुहुमाव फैनानैहाय 4 बोसोरल' जादोंमोन दा बुहुमा माबायदि समायना नैबेखौहाय नायनोल' फैनाय बायदि होननानै बुंजासै दा मा खालामबावनो किबा जों खाफालानो बिदिमोन खोमा दुखु मोनदों आंबो दा गोबां इउटुबार आरो निउस चेनेलफ्राव बिनि खौरांखौ फोसावगासिनो दङ बेखौहाय सिगांहाय लांखारदोंसो होननानैहाय फोसावदोंमोन ओमफ्राय दा रोखायै मिथिनो मोनबाय दा मोनसे फुख्रिनिफ्राय बिनि गोथै सह'खौ बोखांनो हादों होननानैहाय मिथिनो मोनफिननाय जाबाय आरो बेजों लोगोसे गुबुन मोनसे भिडिअ भाइराल जागासिनो दङ माने फिसा सानै दङनो फिसा सानैखौ दोननानैहाय माने बाहेरायावहाय खामानि मावनो फैदों दा बे भिडिअआ भाइराल जागासिनो दङ आरो हौवा हिन्जाव फैखादों आरो फैनाया ओमफ्राय हौवा हिन्जाव फैसेयावबो माने हिन्जावा गुबुन हौवाजों लिंक लाबाय थायो लाइन लाबाय थायो दा बिनिनो माखासे हिन्जावफोरखौहाय बे हिन्जावखौ हमनानै बुनाय नुनो मोन्दों दा बे भिडिअआ भाइराल जागासिनो दङ माने इउटुबावसो आं फैग्रोनाय नुदों बे भिडिअखौहाय आंथ' भिडिअखौ होनो हानाय नङा नोंथांमोननो आं दहाय ससे क्लिप देखायखाबाय नोंथांमोननो बेनो भिडिअआ बे भिडिअखौ होयोब्ला माने कमिउनिटि गाइडलाइनफोर जानो हागौ बेनिखायनो होनो हानाय नङा बे साजा होग्रा हिन्जावफोरखौ आं ओरैबायदि बाख्नायो बिदिसो गोरा जानांगौ हिन्जावफ्राबो बेफोरबायदि आयेनखौ गोरा खालामनांगौ मानोना माखासे गाज्रि हिन्जावफ्रानो मोजां हिन्जावफोरखौबो लोगोसे बरनाम खालामफायो बेनिखायनो हिन्जावफ्राबो बेखौ गोख्रोङैहाय एक्सन लानांगौ आरो आं बेखौ जोबोद मोजां मोनदों सेन्देलजों बुनाय सोबानाय हिन्जावफ्रानो ओरैबायदि आरो बे हिन्जावा बबेनि मा गामिनि आं बेखौ मिथिया आरो माने भाइराल जानायावबो बिथांमोना भाइराल खालामनायावबो फोरमायाखै जेबो दा बेखौहाय लाफानाय जाबाय ससे मा होनबावनो माखासे जोंनि बर' हिन्जावफोरखौहाय एकदम सानफ्रामबो खनले नुफ्लेबाय थायो बेफोरखौनो माने हौवा थासेयावबो गुबुनजों थांनाय सोरबाया हिन्जाव थासेयावबो गुबुन हिन्जावजों लाइन लाहैनाय नै बेफोरबायदिखौ गोबां नुगासिनो दं आरो जोंबोलाय माथो बुंबावनो माने बुङैहाय सनलायलांगोनसो जोंनावसो बिदिसो जागोन आरो दा बेनो रायजो राजा नोंथांमोन बे ससे भिडिअखौनो आङो नोंथांमोननो लानानै फैदोंमोन
नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो आरोबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरोबाव मानोना थाब बेफोरबायदि साबस्क्राइब खालामनाय आरो सुबुंनि अननाय मोनोब्ला गोसोआवहाय भिडिअ बानायबाय थानो बोलो मोनो आरो नोंथांमोननो मोजां जायगाफोर दिन्थिनायनि थांखिफोर लानानै दङ बेखौ जाफुंगोन होननानैहाय आं सानो आरो सनियाया खामानियानो मावाखै सैमासो गुमदों मोखां गन्थं खाथेनानै दंजोबो नै बैयावसो मावगासिनो दं खामानिखौहाय ओमफ्राय सनियायाबो मोखां गन्थं खाथेनानै जिरायगासिनो नै सैमा लानानै गुफुङो गगा मोनो दोमैलो फैदो